हेलौ लोगोफोर आंनि गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय जायफ्रा नैबे भिडिअखौ नायदों नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ मोजांबो जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हादों जानांगौ दिनैनि भिडिअआ माबायदि आं बेयावनो बुंखानो सानो जायफ्रा गोदान नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ लाबबा नोंथांमोननि इउटुब चेनेलाव नोंथांमोननि इउटुबाव नटिफिकेसन थाङो आरो नोंथांमोना सिगांग्रो नुयो बेनि थाखायनो नोंथांमोना अल अफ प्रेस दाबायदो बिनिफ्राय साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आरो माबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय दिनैनि भिडिअआ ओरैबायदि जायफ्रा बेंक एकाउन्ट खुलिनानै एटिएम कार्डखौ मोनाखै बैसोरनि थाखाय जागोन जायफ्रा दासिमबो मोनाखै एटिएम कार्डखौ बेंक एकाउन्ट खुलिनानै बिसोरनि थाखाय जागोन नैबे भिडिअआ नोंसोरो नायबानो थाबानो जाबाय आं फारसेनिफ्राय क्लियारै नोंसोरनो खोन्थागोन अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला फैदो अब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर भिडिअआ ओरैबायदि जागोन जोङो एटिएम कार्डआ बबेसिम सफैदों जों बेनि लकेसन नायनाय नैबे भिडिअआ नोंथांमोनाबो नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै नोंथांनि एटिएम कार्डआ बबेसिम सफैखो बबे पस्ट अफिसाव दङ नोंथाङाबो नायबानो जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों सोलोंनानै लाबानो जाबाय फारसेनिफ्राय क्लियार खोन्थालांगोन आङो नोंथांमोनाबो फारसेनिफ्राय जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ अब्ला फैदो लोगोफोर नायलांबाय थादो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नोंथाङा क्रम ब्राउजाराव थांनांगोन क्रम ब्राउजारनि गोनांथि जागोन अब्ला आं क्रम ब्राउजारखौ अपेन खालामसै नोंथाङाबो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय अब्ला आं क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबाय नोंथाङाबो क्रम ब्राउजार साइडआव थांदो अफ साइडआव बेनिफ्राय बेयाव दङ सार्च अर टाइपआव नोंथाङा लिरबानो जाबाय बेयाव लिरनांगोन नोंथाङा ट्रेक लिरनांगोन ट्रेक कनसिगमेन्ट बेयाव दंखायो नै ट्रेक कनसिगमेन्ट लिरबानो जाबाय बेयाव नै नुदों बेयाव ट्रेक कनसिगमेन्ट दं ओमफ्राय नैबे गाहायावबो दङ बेनि वेबसाइटआव दङ ट्रेक कनसिगमेन्ट बेयाव नोंथाङा खनसे थुनानै होदो बेनिफ्राय नायलांबाय था नोंथांमोना अब्लासो बुजिगोन बेयाव बेफोरबायदि अपसन फैगोन बेयाव नोंथाङा कनसिगमेन्ट नाम्बारखौ होनांगोन बेयाव कनसिगमेन्ट नाम्बार दं बिनिफ्राय नैबे खेबसाखौ बे खेबसेयाव फिलआप खालामनांगोन बिनि उनाव सार्चआव थुनांगोन बयनावबो कनसिगमेन्ट नाम्बारा फैयो जायफ्रा बेंक एकाउन्ट खुलियो बिनि मबाइल नाम्बाराव SMS फैयो कनसिगमेन्ट नाम्बारा जेब्ला एटिएम कार्डआ सफैहां जायो अब्लाथाय बे कनसिगमेन्ट नाम्बारा SMS फैयो अब्ला बे SMS कनसिगमेन्ट नाम्बारखौ नोंथाङा बेयाव टाइप खालामदो लिरदो बिनिफ्राय बे खेबसाखौ लिरदो बिनि उनाव सार्चआव थुनानै होदो अब्ला आङो आंनि कनसिगमेन्ट नाम्बारखौ बेयाव होबाय बिनिफ्राय नैबे खेबसाखौ बे खेबसेयाव फिलआप खालामबाय नोंथांमोनाबो बेफोरबायदि टाइप खालामबानो जाबाय आं जेरै लिरदों बेफोरबायदि खालामदो कनसिगमेन्ट नाम्बार होनानै खेबसाखौ बेयाव खेबसेयाव होदो बिनि उनाव सार्चआव थुनानै होदो अब्ला लडिं जाबाय बेफोरबायदि सार्चआव थुनानै होनानै बेफोरबायदि लडिं जागोन बेनि उनाव गेवगोन नाय लोगोफोर आंनिया अब्ला नुजाबाय आंनिया कनसिगमेन्ट नाम्बार थुखांनाय लोगो लोगो आंनिया गासैबो श' खालामबाय पस्ट अफिस गासैबो आंनि एटिएम कार्डआ बबेयाव दं बबे पस्ट अफिसाव दं गासैखौबो श' खालामजोब्बाय नोंथांमोननियाबो बेफोरबायदिनो जागोन बेफोरबायदिनो श' खालामगोन नोंथांमोना बेफोरबायदि नायब्लानो जाबाय अब्लानो नोंसोरो नुगोन आरो लोगोफोरा आं नोंसोरनो बेयावनो खोन्थानो सानखायो नोंथांनि बे एटिएम कार्डआ बबे पस्ट अफिसाव सफैदों बे पस्ट अफिसखौसो बेयाव श' खालामगोन नोङो बेयाव नुगोन आरो नोंसिनि जायगानि पस्ट अफिसखौ श' खालामदोंबा बे एटिएम कार्डआ नोंसिनि पस्ट अफिस नोंसिनि जायगानि पस्ट अफिसाव सफैबाय नोंथाङा बेखौ लायनो हासिगोन आरो बे नोंसोरनि पस्ट अफिसखौ बेयाव श' खालामाखैबा नोंसिनि जायगायाव बे एटिएम कार्डआ सफैथ'वाखै बे एटिएम कार्डआ बबे पस्ट अफिसाव सफैदों बेयाव श' खालामदों बे श' खालामनाय पस्ट अफिसाव नों थांबाबो डाइरेक्ट नोंनि एटिएम कार्डखौ मोनबोगोन अब्ला एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बानो जाबाय गोदानब्ला बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थागोन अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर थेंक इउ लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन